Hi everyone, नै दिनै ओंखारलायबाय जोंहा माने आलासि जाहैनो आरोना ओमफ्राय ब्लगखौ आं दासो स्टार्ट खालामफैदों दायो 10ता जाबाय आरोना लोगोफोर एसे बारबाय ओमफ्राय दायो नै हाग्रा गेजेर गेजेर फैगासिनो दंदों मामियाबो नै मामिजों हाय होनदो हाय दिनै जों माने आलासि जाहैनो नागिरदों आरोना जों आंनि बिनानाव सासे दंबावो नालाय ओरै मा होनो किसान बाजाराव ओमफ्राय दा बेवहायनो आलासि जाहैनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसैलाय साननानै भिडिअखौ बानायनाय जालायदों आरोना लोगोफोर नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांफादो दिनैनि ब्लगखौ दायो मोनफैबाय नै जोंनि दखान गारि नेनि औ गारि नेनोसै नै मोनफै औ बे बाजारथिं बारबोबाय दायो किसान बाजार थांगासिनो दं लोगोफोर नै जोंहा ओमफ्राय नै फाइनालि लोगोफोर हलि मलि दाबा मोनफैबाय ब्रादार इंलिश मेकारनि दाबा नै बेनो आरोना लोगोफोर बेहाय मोनलाङो आरोना किसान बाजारनि एसे सिगां आरोना ओमफ्राय थांगासिनो नै जोङो बिनानाव मोनहानाव आरोना नै नानिजों आंजोंहाय थांगासिनो दङ जोङो टट'जोंसो थांदों आरोना टट'जोंनो मोनहैखायो ओमफ्राय दायो जोङो बिनानाव मोननि थांग्रा लामा मोनफैबाय आरोना नै बेजोंनो हाबनांगौ आरोना नैबे आगसि साइडजों हाबनांगौ आरोना लेफ्ट साइडजों नैबे लामाजोंनो हाबलांनांगौ आरोना बेजों सिदा थांबानो मोनहैयो आरो दायो नै लोगोफोर फाइनालि जोङो फैगासिनो आरोना किसान बाजार बारबोनानै दायो थांगासिनो दङ जोङो बिनानाव मोनहानि न' फारसे आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो जा एसे हायो शेयार खालामनोसै माने बिनानाव बांद्राय नुजालाबायनो गोसो जाया आरोना भिडिअफ्राव नुजानो बायो आरो बियो ओमफ्राय नुजायोबा देखायनोसै नुजायाबा देखायला फाइनालि लोगोफोर नै जों दायो मोनफैबाय आरोना बिनानावनि न'आ बेनो आरोना नैबेयो मन्दिर ओमफ्राय बेनि अपोजिटआवनो आरोना लोगोफोर नै बेनो आरो बिनानाव मोनहानि न'आ ओमफ्राय दायो थांग्रोनोसै बुम बुम नै गेलेनाय होथारदों जोंहा आयंमोनहा आयं आरो बियादै सानैजों जाखांनानैसो जों खेलायदों सफैनानै जानाय थानाय भिडिअ लाबाय थायासै आयं बोरै मिनिनो aduh mirna aduh baik ओमफ्राय लोगोफोर नै जोङो दायो जाखां लोंखां बिनानावनिफ्राय ओंखारबोफिनबाय आरोना टट' हमनानै ओमफ्राय बेहायनो बिनानावा नुजामारासै आरोना ओमफ्राय नानिखौबो मोखां देखायासै आं मानो होनबा गावसोरबो मोखां देखायथ'वाखै नालाय बेखायनो ओमफ्राय दा जोङो जायै लोङै फैबाय आरोना दायो थांफिननोसै मामि मोननाव ओमफ्राय नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय जा एसेबाबो ओरैनो थांबाय आरोना ओमफ्राय जास्ट इसिबां माने देखायनो हायासै आंना बेवहायबो नुजायाखै बिनानावबो नुजायासै आरोना रावबो नुजायासै ओमफ्राय स' बेखौनो देखायबाय आं लोगोफोर गैया आरोना बिथांमोनहा नुजायाखैबा आं बोरै देखायबावनो बिनानावमोनहा नुजानो बायो आरोना बिसोरो जानला मोनला ओंखायनो देखायासै आं ओमफ्राय बिजायं सनायाबो उन्दुदों आरोना जों फैबा ओंखायनो जेबो खालामबोआसै
मामिया बाथ' नायदों बेंटल गेटआव बाथ'आ जि साइज खालाय जि मोजां मोजां ना गिदिर साइज खालाय इयो मासि मोजां मोजां गोरलै गोरलै ना नैबे साइज थारलै ओइ आदार जादों मालाय गोमोलाय नैबेहा गुफुरलायबावसो जा बायदि बायदि कालार दं बाथ'आबो बाब्रे नैबे गोमोआ साइजथार ना ओइ गोमोआबो साइजथार ओइ नानि साइजथार ना बियो दोनग्रासोब्रा बे दोनग्रा सोरबा बायनानै लाङोबा बेखौ फानहरफायोब्रा बे बाथ'खौ लांबाथाय बेखौबो मोनलांफायो बेखौ बायनानै लांफानो हागोन बाथ' दोननो बिदि जि साइज साइजखा खुगा थुमफ्रुनो जोंहा बिनानावनाव थांनानै फैनानै गारि नेनाया एकदम बेंटल गेटआव ओमफ्राय मा होनोमोनलाय बाथ' नुहुरनानै नायनो फैबाय मोजांथार ना मोजांथार नायनाया ओइ खिया मोनामगोन बारा खाथियाव थानो नाङा खि मोनामो हा थेन्थ'दों मालाय उन्दुदों हनै उन्दुनो नागिरलायदों मासि मोजां मोजांलै बाथ'आ ना नैबे कालारा साइजथार ना औ 500नो जरायाव 500 जि मोजांखा मासेयाव माबा 250 250 मोनसे मासेयाव दायो नै लोगोफोर जोंहा सफैबाय ना मामि थाबायगासिनो जोंहा फिसाजोआ सिगां सिगां ओमफ्राय मोनागुलायथारबाय आरोना जोङो फुङावनो थांनाया माने जों थांनाया 11थासो जाखादों आरोना 10:30 11थासो जाखादों ओमफ्राय दासो फैबाय जों माने दायो 4:30 बारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दासो सफैदों जोङो मेंगुलायबाय ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ माने जोंहा बिनानावाबो नुजानो बायो आरोना बेखायनो आं इसेबां माने लायासै ओमफ्राय आं भिडिअखौ दिनैहाय एसेयावनो फोजोबथ'नोसै आरोना लोगोफोर बाय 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 बल'मा बिदिबा दोनथ'बाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर